Này ngồi đâu mình sẽ làm sai. Đâu. खुलुमबाय दिनैनि गोदान ब्लगआव बयखौबो बरायबाय आङो दिनै नोंथांमोननो लावखार ओंखाम जानायनि देखायगोन रायजो राजानि लावखार ओंखाम जानाय माने क्रिसमासनि समाव 26 डिसेम्बराव बयबो गिर्जा गंसेनि जानानै गिर्जा मोखाङाव लावखार ओंखाम जायो दिनै आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन दा गिर्जा जागासिनो आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो हादों बेखौ आङो खिन्थानि बैयो जाबाय जसेफ आरो मरियम आरो गिदेरना उन्दैया जिसु गथ' माने जिसुनि सारि जानायखौ नुनानै बिसोरो जिसु गथ'नो दान होनो फैदों बे दान होनायनि नमुनाखौ बेयाव देखायदों आरो नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दा बे ओरै लाइन थांग्राफोर आरो बै गेजेरनि जिसु गथ' ओरैबो लाइन फैदों बोरमा लानानै सना रुफा लानानै जिसु गथ'आ मोसौ गलियाव जोनोम जादोंमोन बे समावहाय बिसोरो जिसु गथ'नो दान होनो थांदोंमोन आरो सना रुफा बायदि गराय बायदिसिना लानानै बिदिनो दान होनो थांदोंमोन आरो दा बेखौनो बेयाव नमुना देखायनाय जादों आरो नोंथांमोना मिथिबाय आंबो बारा मिथिया खृष्टानबाबो आं नोंथांमोननो एसे जा मिथियो बेखौ फोरमायनानै होबाय मालाबा सम लानानै आं फुल खिन्थागोन माब्रै बिनि जारिमिना बिनि हिस्ट्रिया जोंबो पापि मानसि जाबाय नालाय आंबो बेनिखायनो गोथार बिजाबनि हिस्ट्रिखौ बारा नाया
बे गिर्जानि लावखार ओंखाम जानायनि भिडिअ'आ बेखिनियानो सोरबा सोरबा लाजियो बादा होयो दा खेबनानै बेनि थाखायनो दोनथ'बाय आङो बे ससेखौनो नोंथांमोननो देखायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो हायोला शेयार खालाम बाय बाय